आं दिनैहाय बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै जाफैनो हादों बेवहाय आं सासे दुलाराय गुदि बाथौ आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि आरो लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिबो गाहाय नेहाथारि आं खोब गोजोननाय मोनदों दिनैहाय बेहाय आंखौदि हांख्रायहरदों आलासि महरै बाथौ धोरोमनि सोमोन्दै बुंनो थाखाय आरो नोंथांमोना आंखौ सोंनाय बायदियै आं खोब गोजोननाय मोनदों मानोना बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमखौनो सिबिबोगासिनो आरो बे बाथौ धोरोम थानायखायसो बर' हारियाबो दंगासिनो दङ बाथौ धोरोम गैला बर' हारि गैला बाथौ धोरोम थाबासो बर' हारिया थागोन दा बिनि थाखायनो जोङो बाथौ धोरोमखौ जेब्लाबो सिबिनांगौ आरो जेब्लाबो जोङो बजबनानै लानांगौ समाज फोसाबनांगौआथ' गोबां दङ गोबां हाबाफारि लानानै जों फोसाबनांगोन बे समाज फोसाबनायनि हाबायाव बांसिनै जों बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो नाजाबोगासिनो दङ जेनेबा हमनानै ला दानि जेनाखि मुगा बे मुगायाव उन्दै उन्दै बैसोआवनो फेग्रा मुवा लानाय उन्दै बैसोआवनो हाबा लानाय बेफोरनिखौहाय जों जानगाराव थानो थाखाय जोङो जेब्लाबो बोसोन होयो आरो बे बोसोन बायदियैनो दिनैहाय दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बायदियै माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा खोब बुजिनायनि गेजेरजों बिनिफ्राय जानगाराव दङ अब्लाबो जों हाजोबाखै गासै 100% जों खालामनो हायाखै थेवब्लाबो जों सेस्था होगासिनो मानोना जों दिनैहाय नुदों दासिमबो लाइमोन बैसोनि जेनाखि सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थाजोबनो हायाखै आरो बैसोआव हाबा जानायाथ' खोब समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैयो मानो होननानै बुङोब्ला जोंहा मोनसे बाथौआरियाव गोदोनिफ्रायनो मोनसे नियम दंखायो हौवाब्ला 24 बोसोरब्लासो जोङो हाबा होयो आरो हिनजावसाबा जोङो 18 बोसोरनि गोजौब्लासो जोङो होनाय जायो हौवासाब्ला 21नि गोजौआव गाहायावबा होनाय जाया आरो दा बेबायदिनो जोङो हाबाखौ होनाय जागासिनो दङ आरो बेबायदिनो जुदि सोरबाफोर लायोब्ला बेवहाय गोबां जेंना फैयो रायजो जानायाव जेनेबा हिनजावफोरनि खोथा बायदि रोखोमनि बेमार जानो हागौ उन्दै बैसोआव हाबा जायोबा जेंनाया गोबां जायो उन्दै बैसोआव हाबा जायोबा बेखिनियानो ओंखायनो बे जिनिसा जोङो बेवहाय जोनोम जानायनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौनो सिबिबोगासिनो दङ बेखौ मोनथिया हसियाबाबो जोङो खुलुमबोगासिनो दङ जोङो गुबुननि जेनेबा प्रल'भन होनाय बेहायबो जों थाङाखै दासिमबो मिथिंगाखौनो जों सिबिबोगासिनो दङ मिथिंगायानो जोंखौ फोरोंदों बोरै बाथौ धोरोमखौ सिबिनांगौ बोरै लाखिनांगौ आरो जाथिया बोरै थांगोन बे बाथौ धोरोमजोंनो जिहेतु हारिया थांनानै दङ बाथौ दहायनो बुंखादों आङो बाथौ धोरोम गैयाबानो बर' हारिया गैला बाथौ धोरोम थाबासो बर' हारिया थागोन जेनेबा हमनानै ला जोङो दिनैहाय बिटिआर मोनदों आगोलाव बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय बिनि उनाव बिटिआर मोनबाय बिनि गुदियावनो दङ बाथौ धोरोमनि गोहोम बाथौ धोरोमखौ जों सिबिबाय थानायनि थाखायनो बे जिनिसखौ जोंहा एक्सट्रायै आइडेन्टिटि दं जिहेतु बे बाथौ धोरोमानो जोंखौ बे जेनाखि बिटिआर मोननाय बेखौबो गोहोम खोख्लैदों थ' जोङो जेब्लाबो बुंबाय थादों साबना हामनायै जों सिबिनांगोन साबना हामना सिबियोबासो खुलुमोब्लासो इसोरआ जोंखौ अनगोन गोसो होथारनानै जोङो खुलुमोब्लासो जोंनि बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोरानो जादों गोथार बे गोथारथिखौ लाखिनानैनो जोङो सिबिबोगासिनो जों माब्लाबाबो गुबुननि जेनाखि गोथारथि गैयै बेखौ जोङो बजबनानै लायाखै गोथारथि गोनां जेनाखि बाथौ धोरोम बेखौनो जोङो साबना हामना खालामनानै जोङो सिबिबाय थानांगौ साबना हामना होननानै बुङोब्ला जों मडार्नाइज खालामनो होनाखै गोदोनि जि ट्रेडिसन बे ट्रेडिसनखौनो लाखिनांगौ बे लाखिनायनि जों सिबिबाय थानाया मोजां दिनैनि जेनाखि 80 खोलोबनि लाइमोनफोरनि बादा खुंदों बे खोब मोजां जादों मानो होननानै बुङोब्ला इयुननि थाखाय लाइमोनफोरानो जोंनि देशखौ सालायगोन आरो दानि लाइमोनफ्रा जुदि थिग जायाब्ला इयुन जोलैफोरखौ आरो समाज दानायाव गाज्रि बिथिङै थांगोन आरो दा जेरैहाय
आं खोब गोजोननाय मोन्दों बे लाइमोन बादा खालामनायनि गेजेरजों खालि धोरोमनि बिथिंजोंल' लाङाखै मोसानायाव मा रोखोम दावगादों बे ओनसोलाव बेखौ होनाय जादों बादायलायनाय होदों आरो बिनि उनावहाय थुनलाइ आयदानि बादायलायनाय होदों बिनि उनावहाय बाथौ धोरोमनि आर'जखौ होनाय जादों बे आर'ज बादायलायनाय होनायनि गेजेरजों दा दिनैहाय आर'ज मेथाइ खनहोदों दा बेवहाय जों नुनो मोन्दों खोब मोजां मोनसे गोजौआव दावखोलांनायनि जों जेनाखि बिदिन्थि बेखौ बुंनो हायो जौ जुवा होनाय बेथ' जों धोरोमनि एकदम बेरेखा खामानि मावथारनाय बे जोंनि थाखाय खोब गाज्रि गोहोम खोख्लैगोन जों बेखौ मालाबाबो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बा जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय खुनु दिन लाइ होबोआ जों खालामनायबो जाया सम सम माखासे गाज्रि गोसोनि मानसिफ्रा जोंनि बाथौ धोरोमखौ गुबुंले खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ मावो नाथाय जोङो बाथौ धोरोम हिसाबै बेखौ खुनु दिन लाइ होनाय नङा आरो जाहोनाय नङा